लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै लास्ट नाइट बिजनि लादांगुरियावहाय ओमफ्राय दिनै आंनि गोसो जाबाय सिबिआइ रैरुब बाग्लारि ओमफ्राय दिनै जा हायो गुबुनखौ लानो थिननोसै आरोना माने मा हायो देखायनो थाखाय नाजागोन आंनि चेनेलनि गेजेरजों माने आंहाथ' सोलाबखाया नालाय नायलांदो दिनैनि लास्ट नाइट माबोरै बारलाङो आदा मोजां ना खबरा मोजां खबरा ओइ दामा लोगोफ्रा लांफैनो थिनो ना नोंसोरखौनो लेंहरगासिनो दं लिंहरबायबो बन्दु थांगासिनो दं खोनाबाय थांगौ बन्दु जाबाय जाबाय इदि जानाय माबाया मिडिया जुथा गानना थांगौ बन्दु थांगौ होबाय दे लागाव इदि नानि थ ओरैबायदि मानसि आरोना दिनै लास्ट नाइटआवहाय लोगोफोर आं थांनो हाला नालाय बिथिं लानो हाया आरोना जोंखौ ओंखारनो हाना आं खनानिफ्रायसो लाहरदों मानसि दङ नै थेंक इउ बिजनि लादांगुरिनि अल रायजोफोर जोंखौ एसेबां अननाय आरो सापर्ट होनायनि थाखाय बिराद जायगा गैया लोगोफोर ओरैबो जायगा गैया माने बिराद मानसि
मोनफैबाय लोगोफोर दिनै लास्ट नाइटआ मोजाङै मोजां जोब्बाय ओरैबायदि मेंदों मानो होनबा दिनैनियाव आं माने गानस्लायनानै टाइम मोना माने बे सिबिआइनि रुलबो खालामो ओमफ्राय आरो आइटेम बे ड्रेसजों माने आइटेम संबो मोसानांगौ आरोना डाबल रुल जाहैयो आंना बिराद खस्थ' जायो माने बिराद मेंदों सेकेन्डसेबो टाइम मोना आं माने ओरै खारलाय बिथिं स्टेजजों ओंखारबा आरो बिथिं स्टेजाव ओंखारनांगौ बिदि जायो आरोना जियानो जा बिराद हेप्पि नांदों मानो होनबा बिराद मानसि जादों बिराद इन्जय खालामदों नायग्राफ्रा थ' कमेन्ट्सखौ बिथांमोनासो होसिगोन जानो हानाय मोजां मोनदों बेनिखायनो एसेबां सापर्ट खालामदों आं सानो आरो थ' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो लाखिनोसै लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन